आदाखौ फन खालामबायना? खालामथ'वाखै र' आगै, दसे उनाव खालामगोन। दे बाजै, खालामबानो जाबाय दसे उनाव। लोगोफोर, सरि दे, आङो सानफ्रोमबो लाइमोन बाजैखौनो आब' होनना बुंफ्लांबाय थायो। मा बुंबावनो आरो, माने बुंफ्लांबाय थायो, बुङा सानब्लाबो माबा बुंफ्लांबाय थायो। बेनि थाखाय आङो निमाहा बिनाय जाबाय दे। माने फार्स्ट टाइमनिफ्रायनो आब' होनबोबाय नालाय, बेनिखायनो खुगायानो आब'सो थांफ्लांबाय थायो। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ नायलांदो। आंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनदों। र' दे, नों बेयावनो थाथ'ब्र', आं फन खालामनि दसे। दे जागोन दे। हा, नोंनि नाम्बारखौलाय मानोथ' ब्लक खालामना दोनखो? माने आंखौ रागा जोंदों बियो। र' दे ब्र', आं दसे सम रायज्लायग्रोना लानि र', उनाव रायज्लायगोन नोंजों। दे। हेलौ, सोर? सना, आङो अनजालु। मा? नोंसो? आंनि माथो खोनानाय लोगो लोगोनो दानना होबाय। र' आरो खेबसे खालामबावनि र'। रिसिभ खालाम सना, रिसिभ। मोनसेयाबा ओरैनो टेनसन जाखादों, सोर फन हरबाय थादोंलै? मायो, मा नांगौ नोंनो? सना, खोनासंनाय। जेबो खोनासंनायनि बाथ्रा गैया, मिथिगौना? दोन, आं नोंखौ मोजां मोनला। आं नोंखौ दाखालिनो बुंखादोंमोन ना, आं नोंखौ मोजां मोनला, ब्रेकआप होबाय होननानै। नों मा मानसिया मा बेंगार नामा? मा नोंबो आंखौ ब्रेकआप होदोब्रा, आंबो नोंखौ ब्रेकआप होबाय। बिदि दा बुं सना, नोंनो मबाइल नांगौ ना? आं नोंनो मबाइल होगोन, नाथाय एसे सम नांगोन आरो। आङो माने मास मोननैनि उनाव होगोन आं नोंनो 20,000नि मबाइलखौ। मा होनदों नोङो? मास मोननैनि उनाव? आंनो दानो नांगौ, मिथिबाय? गाबोननो नांगौ। आङो गासैनियावबो धार बिनाय नायबाय सना, नाथाय रावनियावबो फैसा गैथ'वा। आं होगोन ना, नोङो सिन्था खालामनाङा। मास मोननैयालाय मा दसेनो थांगोन। हाया, आङो मास मोननैयालागै नेबाय थानो, मिथिगौ ना? सप्तासेबाबो बेलेग बाथ्रामोन। मास मोननै, नों फाग्ला मोनदों नामा? दोन होनदों, आं नोंखौ ब्रेकआप खालामबाय। नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला। नोंहा गुबुन गार्लफ्रेन्ड नागिरबावनाङा। आंखौनो मानो नांबाय दं? आंल' सिख्ला नङा, मिथिगौ ना? आं दे नोंखौ मोजां मोनोना सना, आं नोंखौ गारनो हाया। दानना होबावबाय। आरो खेबसे खालामबावनि र'। ब्लक खालामना दोनबाय। बिनि नाम्बारखौ ब्लक खालामनासो दोनबाय माथो। मानो ब्लक खालामना दोननांगौ? सोरथ' फन हरबाय थादोंलै बे लाइमोनानो खोना। मायो हा? मा खामानि ओंखारबाय थायो? खेबसे रिसिभ खालामाबा मानो फन हरबाय थायो? खेबसे रिसिभ खालामाबाथाय फनखौ खनले हरबाय थाङा, मिथिगौ ना? आं बिजियाव दं। मा खर' माथायाव जेबो मेलेम गैया नामा नोंसोरनिया? हा, इसेबो साननो रोङा नोंसोरो? नोंसोरनि बायदि न'आव ओरैनो आजादि थायाखै जोंफोर, मिथिगौ ना? जोंफोर बाहेरायाव खामानि मावनो फैदों, ओरैनो थानो फैयाखै जोंफोर बेयाव। मानो एसेबां रागा जोंदों नोङो अनजालु? सनाथि आगैनि उदै सानाया बांद्रायनिफ्राय बांद्रायसो जानो हमबाय, नों मिथिगौ ना? बांद्राय जादों, आं मा खालामनांगौ? आं डक्टर नामा? हा, आंखौ फन खालामबानो आंजों रायज्लायबानो हामगोन। मानो एसेबां रागा जोंदों नोङो? नोंखौ सनाथि आगैया नायनो लुबैसोदोंनो। नोङो खेबसे न'आव फैयाखै मानो? एसेबां दिन जाबाय, नोङो सुथि लाना फैयाखै मानो साननैसो? बेसेबा गाख्रबबाय दङ, आदाखौ नायगौमोन, आदाखौ नायनो लुबैदोंमोन होननानै। फैना नोङो खेबसे। बिदि फै होनना लिंबानो आं थांनो हागौ नामा? गैया, थांनो हाया आङो, सुथि गैया आंनिया। एसेबां दिन जाबाय, मा नोङो सानसेबो सुथि मोना होमबा? मोना। दा सनाथि आगैना मा जागोन? बिनि उदै सानाया बांद्रायनिफ्राय बांद्राय जानो हमदो। दा बोरै हामगोन? जों अबाव फैसा मोनगोन? दा आं मा मिथिगौ अबाव फैसा मोनो? दा आंनाव खिन्थु थाइसेबो फैसा गैया दे दोनथ'नाय, उनाव रायज्लायगोन आं दा बिजि दंथ'यो। साला जेथिंबो टेनसन, आं दा मा खालामनो? फारसेथिंजाय आङो एनिया सनानोनो 20,000 दामिनि मबाइलखौनो होनो हायाखै, आरो सनाथि आगैनो एसेबां आं लाख फैसा आं अबाव मोननो बेखौ नायनो, बिनि किडनिखौ सोलायनो अबाव फैसा मोननो आं एसेबां? आं दा मानसिया फाग्लासो जासिगोनलै। न'नि मानसिफोरा फन हरबाथाय मानो मोजाङै रायज्लायाबा बियो? एनिया सना, नों आंनि मोजां मोननायखौ मानो बुजियासै? नों मानो ब्लक खालामना दोनबावखो? अनजालुआ मानसिया माब्बा सिमार, गावनि बिनानावा बेरामाव गोलैना दङ, थेवब्लाबो जेबो थालानो गैया। फैसा बिबाथाय बुंगोन दरमाहा मोनाखै, आरो न'आव फैनो होबाथाय बुंगोन सुथि मोनाखै। मा सुथि मोनि मा खामानि मावदों बियो? सनाथि आगैया अनाखानानै बिदाखौ गाबै लिंनो होदों, थेवब्लाबो बियो मोदोमावनो नाङा। मा फासिमा
मानसिफोर बियो मा जागोन दा सनाथि आगैया मा जागोन आं दा मा खालामनो अना थानानै किडनिया गाज्रि जानायखायनोथ' उदै साबाय थायो खोना दा किडनि सोलायनो अबाव फैसा मोननो एसेबां लाख फैसा न'आव फाननो लागाबो जेबो गैया बाजै आदाखौ फन खालामबायना सनाथि आगै नों मानो सिखाना फैखो उदैया सागाबायना एसे उदै सानायनि मुलि जानायखाय एसे सागादोंल' बाजै उदैया जोबोद साखायो न' आगै बेनिखायनो मानसिया बोरैबा जालांबाय औ बाजै साबाथाय उदैया जोबोद साखायो ओमफ्राय मा आदाया मा जाखो आदाया फैगोन ना न'आव ओहो फैयानो नोंसा आदानिया मालाय सुटियानो गैयानो आदाना खालिबा बेफोरबायदियानो दे खालि सुटि गैया बिदिल' थार मा आदाया जोंफोरखौ एसेबो गोसोखाङो नामा जोंफोरखौ नायनो लुबैला नामा आंसो जोबोद नायनो लुबैथारदों बाजै मानो फैया आदाया आदाखौ लिंहरथारलै आं नायनो लुबैसोदों जागोन दे सनाथि आगै नोङो गाबनाङा आं खेबसे लिंहरनायबावगोन नोंसा आदाया माथो लिंहरबाबो रागासो जोङो रागा जोंबा जागोन नामा मा बियो जोंफोरखौ मा एसेबो गोसोखाङा नामा न'आव फैनांगौ होननानै बियो मिन्थिया खालि खामानिखौल' गोसो होबाय थाबा जागोन नामा एबार आंनो रायज्लायनो हो बाजै आं बेखौ रायगोन आं जोबोद रायगोन बेखौ जोंफोरखौ मानो गोसोखाङा होननानै जागोन दे आगै रायज्लायनो हागोन नोङो जोंफोरा गाबोनो बिबारि बाजै लानानै थांगोन टिल्लुखौ खेबसे फन खालामनि र' हेलौ टिल्लु मा खालामदों दङ र' ओरैनो उन्दुनानै ओमफ्राय नोंलाय आंबो दङ माबा जोंफोरा गाबोन नोंसानाव थांनो नागिरदों मोनथिदोंना मोनथियाखै मा नोंसोरो गाबोनो जोंहानाव फैनो नागिरदों नोंबो ना औ गासैबो ज'नो थांजोबगोन जोंफोरो आंनो खिन्थाखैमोनथ' आब'मोना नोंसोर फैगोनखायनोथ' बिसोरो न' लिरगासिनो नोंनो खिन्थायाखैमोन उनाव खिन्थागौमोन खोना ओमफ्राय नोंसोर गासैबो फैगोन आरो ना दे मोजाङानो जाबाय दे नोंसोर फैगोन होननानै फैनो मोनाखैमोन औथ' आरो नोंखौबो नुथाराखैमोन रियेलाव ओरैनो भिडिअ कलावसो नुबाय थायो गाबोन नुसिगोन दे होमबा ना दे होमबा दा दोनथ'नोसै आङो दख'ना सुहैनि र' गाबोन नोंसानाव थांनांगोन ना दे अब्लालाय ओंखाम जाबायबा जाथ'वाखै र' नों जाबाय आङो जाबाय र' दे अब्लालाय दा लाखिथ'नोसै ना दे टिल्लुआ बोरै बुंथारो आंखौ एसे बोरैबा खालाममारो बियो आंबो होमबा गाबोनसो नुसिगोन बेखौ नुथाराखैमोन किउट मोनो आंबो टिल्लुखौ आंनि दख'नाखौ गांजेमा गोसोम रानिखौनो सुनो होनोसैलां बासिदों गांजेमा गोसोम रानि माइया लैथोसै आब' ओइ गाबोनथ' जोंफोर बिबारि बाजै लानाव थांगोन आंनि दख'नाखौ सुना होनाय दख'ना सुना होनांगौ दे होमबालाय थां होमबा सुयै थां आं सुनो नागिरदोंमोन ओमफ्राय बानाय मोननानै सुयासै नोंनो सुहैदो थां जागोन दे जोंनि बानायखौलाय सोरथो बुजिनो आंबो बायोलै बिराद खेंथावनोसो ओंखारदों आङो उन्दुनो लुबैसोदों दा उन्दुनो होनबानोखि अबाव उन्दुनो मोननो रुवाथै मानसै आंहा खाफालानो गाज्रि बाबाबो खारग'खाया ओंखामबो संनो दङ फारसेनिफ्राय मावजौ बानायसो मोनजोबा आं रुवाथि थानो बा लैथोसि मोना जोंहानाव फैगोन आलासि जानो आब'मोना आंनो खिन्थाराखै आरो बिसोरासो बा न' लिरगासिनो बेखौनोसो फैगोनखाय बिराद साफा खालामदों आरो बिसोरासो बा लैथोसिखौ एसेबां दिननि उनाव नुसिगोन दे बेसेबा नायनो लुबैना दंखायोमोन आं सनाखौ ओमफ्राय गाबोन नुसिगोन आरो बेसेबा गोजोननाय मोनबाय आं गोसोखौ आं गाबोन सनाखौ नुगोन मा खालामासो मोनलायलांबाय आं र' आब'मोनखौ एसे एदावहैनि र' बिसोरासो बिखौनोसो फैगोनखाय साफा खालामगासिनो बा बिबारि बाजै लानि न'खौ दिनैसो नुसिगोन दे थांगोन होननायावनो थांनोनो मोनाखैमोन दिनैसो औथ' आरो बे आदामोनानो गेजेरावनो नांज्लायना होनानै थांनोनो मोनासै मायेस नंगौखौसो बुंदों लायो मालाबा बिबारि बाजैया जोंफोरखौ थांगोन होननायखाय दख'ना मोजां बायना दोनखादोंमोननो ओमफ्राय दिनैबा जोंफोरनो दख'ना बायना दोनदोंना दोनाखै दोनदोंबा हामगौमोनहाय दुर्गा फुजायावल'सो जोंफोरनो गासैनोबो बायना होबाय आरोलाय खनले मानो बायना होबाय थानो देनाय जोंफोरबा एसे गैजारोङि सानदों नामा
खररपतिसो बिसोरो खररपति मानसिफोरनो जेबानो होबाबो जाहोबाबो लोंबाबो बिसोरनिया जोबा खोजानाखौनो मोनथारदोंबा खोजानाखौथ' जोंफोरनो एसे होनो हायो बियो मानो होआ बिबारि बिहामजोआ खेबसेथार खोनाहाय थैया एसे था मानसिफोरा खोनागोन खोनाया मानो खोनालाबायनो जोंफोर दा गारि सिङावसो रायज्लायदों आंबालाय नंगौखौसो बुंदों लायो इसेथ' जोंफोरनोबो खोजाना होनांगौ जोंफोरो जुदि गोरिब जानायमोनबा होगौमोन दा जोंहानो साख्रि मावो मानो होबाय थानो जोंफोरनोलाय आरो दख'ना उनु बायना होबाय थायोआनो माथो खेबनैल'सो होबाय बेसांथ' होबाय थागोन आयै हे जिखि जाया बिबारि बाजिलानि न' मोननो जाबायना जायाखै जाथ'वाखै र' 20 मिनिटसो दंबावो हा गोजान साबानो माथो 1 घन्टा जोंहानि न'निफ्राय बा 1 घन्टाबालाय गोजान साबानो दे बिहामजोआबा मा संना दोनदों मा संना दोनाखै ओंखाम उखैबायहाय आंखौ माबा हांसो बेदरसो जानो लुबैदोंहाय खुमब्राजों नङाबा आबा बिहामजोखौ हांसोजों खुमब्रा संना दोननो होआखै मानो थै अबाव हांसो मोननो बिसोरलाय हा बायबानो मोनोना हाथायफोराव सगफोराव बायनो थांबा मोना होमबा मोनथिया आं खिन्थाया माबा हायाबो जात माबा न'आव थांनानै जाहैनो हागोन दे हाव आंहा बिहामजोनि आखाइनि संनाय जानो लुबैदोंमोन आनोहाय मोनजाखागोनानो माथो खुमब्राजों हांसो मोनजायाबाबो बेलेग बेदर मोनजागोनानो माथो बेदरबा लादोंना लाबाखै लाब्लाया थायो सोरबा है माबा आयाबो जानानैल' दावराव खालामबाय थायो माबा सिथादो सोरबा खोनागोन लासिं सिंनो आरोबा साहाजों मा होगोन गल्लाफोरबा होगोन ना होआ होआ जेबो होआ हेलौ मा खालामदों जोंफोर मोनहैसिगोन दङ र' आङो नै माबा सिबगासिनो र' सिथ्ला मा नोंसोरो मोनफैसिगोनानो औ मोनहैसिगोनथ' र' 10 मिनिटसो दंबावो दे होमबालाय फैबाय था दे ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांबाय नामा औ संखांजोब्बायानो दे माबा भाजा एवनो दङ र' मोस्रोमा एवगासिनो दे होमबा जोंफोर थांगासिनो दे फै मालायबा आइ बिखुनजोआ साफाथारनो दा जोंहाखौ मिनिगोनसो खोना जों आरो बारा साखोन सिखोनबो लाखिनो रोङा लाजिनायबो मोनलाय लाङो आङो मोस्रोम नोङो भाजाखौ एवबायना ओहो एवथ'वाखै एवनोसैसो एवदो थां एवनोबालाय दा आरो बिसोर फैबा हाखु दाखु जागोन दसेनो जागोन र' ओमफ्राय टिल्लुआबो मा मेथाइ लायनो थांनाया मा दाबो मोनफैयाखै दा आरो बिसोर फैबाथाय हाखु दाखु जागोन बास्रा र'हाय र' एवहैनि दे थांदो थां